दे माबा जाखो खोन्थादो पुरा ना पुरा थिक गलमरिस बानलु संख्रि काइसे होनबा एकदम मस्त मथु नों साखिया नों साखिनोसै गथ'खौ नो बयबो एसे ओमफ्राय खोन्था दे फाइनाल टेस्टार नोंसो नालाय सालोंनायनिबो होगासिनो दे Jannat B2 jadi Kau kisah ni beri 2 kilo, ha? Dia kisah le. Habis tam ke? Macam. Ha? Macam. Thaigir deh, Thaigir mana? Tu kaise. Kecip Thaigir jeng najeng. नै आं किचेनाव फैबाय नै गथ'फ्रा ज' थांनानै मालाय गावसिनि फुख्रिनिफ्राय नै नाखौ हमनानै लाबोबाय गोथाव जानोसै ओमफ्राय थाइगिरजों जानो होननानै नै थाइगिरखौ लांखादों थाइगिरखौबो हाखाबाय होनदोंमोन मानसिखौ ओरैनो दोनबाय खोमा आं रुमावसो दंमोन नालाय बिसोर मा खालामनानै दोनदोंमोन थाइगिरखौ आइया हादोंनो ओमफ्राय नै गथ'फ्रा नाखौ आराम साफा खालामनानै दोनबाय दायो आंनि खामानिया बेखौहाय संख्रि हालदै मोजां होनानैहाय एवफ्रामनांगौनो ओमफ्राय बोराया संगोन जाहैबाय सब रेडिखा बेखौल' एसे एवदबनानै होनोसै आङो हालदै संख्रि गोथाव लागायनानै एवदबनानै दोनसै ओमफ्राय संनो लिंहरसै नै हालदै संख्रि होनोसै नायाव एसे सारायखौबो गोदान लानोसैहाय बिदि ब्लगाव बिदि माबारा खालायनायनि सारायखौ देखायबाय थानो बोरायखौ मोनसेखौ गोदान लाबोनो खिन्थु आङो सारायालाय दं खिन्थु आं बेयावल' ननस्टिकनि सारायावल' मोजां मोनो आं लगायनानै लाबाय सायाव एसे दोनबावदोंमोन आं एसे संख्रि हालदै हरदोंमोन फुख्रिनि ना मोनजासिगोन लकेल ना एवनो दोनबाय फुख्रिनि ना लकेल साफा जानोबा गोदै मोनो बाय बोराया ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय मा होनो सामब्राम गोजा माबानानै लाबाय नै ओमफ्राय बानलु सिब्र'सो होगोन बानलु सिब्र'खौ दहाय सानजौफुआवहाय जों सानै बाहेरायाव थांदोंमोन नालाय नै बेखौ लाबोफाखादों बियो गिर्जायाव थांदोंमोन फैफिननायावहाय बेखौ लाबाय संसोमोन एसेसो आमफ्राय गोनां माबा खालामदों नङा ओंख्रि ओंखाम संफादोसो खर' नै बिसोरनो लाबोदों दहाय फुख्रिनिफ्राय जोङो एकदमबारे हाब्रुसिम सिं थांनानै जानाया मथ'आ गोदाखां जादोंमोन बांद्रायाखै लाइटखौ खमखौ मोनदोंना हा लाइटखौ मानो खमखौ मोनदों दिनै खोमसि बारा स्रां नुवाखै एवजेनबाय नै सुरवात सामब्राम होबाय
अरखौ बारायबाय नाया बां बाथोनफोर जानोसै गाबोन एवगोन बावलायलांबाय आं बावबायना आं सामब्रामखौ हायफिनदो होनबा दा एवदो Yay, Thaigir. Oमफ्राय मा होगोन बेयाव मस्ला मस्लि होआ दे लोगोफोर गलमरिस होगोन एसे गलमरिसा रेडि थाखायो बयामावहाय नै ग्राइन्ड खालामनानै दोनखायो ओमफ्राय बिराद साफाना बियो बिथांनो नै दासो आङो हाखु दाखु बेखौहाय रेडि खालामदों सुख्रेबलाबायबाय नै आं बिजिजों ओमफ्राय नै एसे दंबावो सुख्रेबगासिनो नै हमनो मैया रागा जोंदों नालाय गेसाव साव जिखौ होनायखाय ओंखायनो दिनै इमारजेन्सि रेडि खालामबाय आङो खुसि नै गलमरिसा नै थाइगिरखौ होखानोसैबो साराया गोदान बायदो आं नांला बे सारायखौ थाव बेयावसो थाव सारायालाय मेरला दं दंनायालाय रुमावहाय सारायाथ' मेरला दं खिन्थु बेयावसो मोजां मोनो संनोबो ओमफ्राय गोथावबो जायो नन स्टिकनि अब्ला नन हो संख्रि होआखै बै नायाव होबायब्रा हालदैजोंहाय संख्रि होखाबाय संख्रि दासो होदों माथो गोथाव नुहांखाबाय माथो एसे होबावबा संख्रि बेयावबो बांद्राय होखायाखै आङो नायाव नांनाय चलो दे दो हो गया हालदैखौबो एसे होखा बेयाव एसे कालार ओंखारनाय नङाबा बिनि माबाया रानगोन एसे थिगानो दे दोनखावो दे नोङो रोंगोना रोङा थांनायल' कैसा चलेगा रे दुनिया हालदैखौ हालदै होबाय होखाबाय नायाव एसे होबाय हालदैयाबो बिराद खारा एबारनि हालदैया खारा है खारा बहुत एवनो मोनखायो ना मोनखाया एसे एवनानै होबाय आंबो गोथाव जानायनि बे खर' सानाय मोन्दों गाइखेर साहा लोंनोसै आइ बाबा ओमफ्राय आं आयै गाइखेरखौ बहा दोनखोथाय दै गुदुं दै होबाय नै थावासो बांद्राय जाबाय नामाब्रा जानालाय मिलायगोन ना ग्लुब ओमफ्राय नै हो सुप सोलोंगोन दिनै सुप लकेल नाजों सुप ओमफ्राय नै जोंहा खर' सानाय मोन्दों ओंखायनो गाइखेर साहा लोंसै नोंसोर लोङा ना आइ बाबा आं बाबु लोंना हाँ दूध का चाय लाल चाय पिएगा लाल चाय थोड़ा है ऑलरेडी नोंबो लोंना लाल चाय हाँ साहा लोंजोबोनो रावबो लोङा जायाखौ नांदेरखाया जोंहा सोंनांगौल' गासिबो लोगो जानोबाथाय अके जाखायो Yo guys, hippie, teman dia hippie sakabele. दा लोंगासिनो दङ राहा बानलु सिब्र' नैबे बानलु सिब्र' गोखै मोदोमखाबाय ओमफ्राय नै मेन रेसिपिया बेसो गलमरिस मोदोमफ्रुलायसिगोन आरो होमबाना बे आंना साहा गुरुखौलाय लांसिगोन होबावदो एसे होमबासो सुप लोंनाय मोनोना औ हयसेल' नै जोंहा गाइखेर साहा आं ओरैनोथ' गाइखेर साहा बारा लोङा माबि
नै बिसोरानो नाया फुख्रि गोनाङा बिसोरानो जानोबा फै आरो नायनानै लाखादो मानसिखौ जाय जाय ना मोजां मोनो लोंनोसै सा पियो लोंनोसै dan गोबावनि उनाव गाइखेर साहा लोंदों स्रां मोनलायसिगोन हा मा होनदों बेसेबां मेरला होनो मानसिफ्रा साबेसे खरस जाबाय ना होबाय हनै सनै गासिनोबो मानसिफ्रा जोङो साब्रै साबा सय सातजन ना बाबु सातजन दा सातजन बा 14 पिस होखानांगोन नोङो सातथा जाबाय गम सातथा होदो दे जाखादोंसै लान्जायखौ होदो हानि सबाय गाबोनबो नोंथांमोनजों आं रेसिपि शेयार खालामगोन रेसिपि माने बिदिनो आरो ब्लग हानि सबाय ओमफ्राय नैबे नाजोंनो हानि सबायखौथ' आइया संनांगोन बे नाखौ एवदबखाबाय ओंखायनो नुदों जि मुगैयो बियो खोसा माबाखौबो नांबावा ओंखायनोथ' मुगैनाय थाव नांनाय आखाइ सुनांगोन ना ओंखायनो नांलाब्रा सातजन जेबो खर' मोनजाजोबगोन ओमफ्राय लान्जाय गोजाना खर'जों लान्जायल' उदैया गाबोन हानि सबायजोंसो मोनजागोन महारन्जन ना महाजन जासिगोन बियो महाजन ना महारन्जन गोदौबाय नै दासो गोमोआ मिलायबायना दै गोमो सिनथारदोंमोन गोखै जानायनि नङा बे गथा थायो एसे गोसा राखोबाय आं खोन्थाबायनोसै आया नोंबो नंदा मोनबायनो फाइनाल टेस्टिं संख्रिखौ आंसो साखि नालाय न'आव जोंहा न'आव संख्रिखौ आंल' साखियो साखि गारजिनखाबाय टेस्टार आंल' साखियो जासुलि होननांगौ ना मा होननांगौ संख्रिनि टेस्टिंआ भुल जाबाबो आंनि दाय गोथाव जाबाबो आंनिनो नाम संनाय नाम दं दा संनाय बरिया जाबाय दे पाटेक माबादो बै डिसपोजल हरदो मोनसे लोंसै गासिबो डिसपोजल नङा खाबावनो लोङो बेयाव दोननि दा खाबखौ खालामनाङा र' कालारखौ जि बरिया नुखाबाय लुबैगानो आंथारसै जाखाबाय गथायाबो पुरा आराम जाखाबाय लादो र' बाबुमोन बेखौ लोंदो बैखौ जादो दे माबा जादों खोन्थादो पुरा ना पुरा थिग गलमरिस बानलु संख्रि काइसेन्दा मोथो नों साखिया
नालाय आं लोंनायनि लुबैगासिनो दे John not Chutney-आनोथ' जाबाय आरो बेखौ रानहोजोबगोन हो मोनसे गावनो बानायगोन बेखौबो बानलु सिब्र' मोनसे होबाय ओमफ्राय मा होनोमोनलाय बे गोखाखौ फान्थाव बे फिसा फिसा थायोना गोखा बेखौ होबाय सामब्राम होबाय ओमफ्राय बेलाय माथो आखुनि होबाय एसे ओमफ्राय बेखौ रानहोजोबसिगोन आरो बाथोन चाटनि बायदि जासिगोन ओमफ्राय बाथोनाबो मोनबाय जोंना आखुनि फान्थाव गोखा ना गोरान होआखैना ओमफ्राय बानलु सिब्र' मोदोमनाय खाबायसो खोमाया ओमफ्राय बेखौबो नै रानखानोसै सुप लोंनांगौ नालाय एसे फुदुंबावबाय जानो रेडि खालामखाबाय नै टेबोल दै बहायबाय गिलास बहायबाय जानोसै ओरै थोरसियाबो रेडिखासै आंखौसो लानाय नुदोंमोन आं थोरसि दंखांजोब्बाय ओरै थोरसि नागिरदों थोरसिखौ बाया फैखाबाय लामखानोसै समाननो बयनिबो खर' मासे मासे फेमिलि जानो होबाय माबा जादों मथु बाबाया जानायबाय बाबाया ज्रोम एवान जानोसै